बेहाय जोंहा बड'लेण्ड एकर्ड डे 2003 मायथाइयाव जोंहा बिटिसिआ सुक्ति जादों। दा दिनै जोङो सेन्ट्रेलनि निर्देश बायदियै एबा डिस्ट्रिक्टनि निर्देश बायदियै जोङो दिनै बनगाव ब्लकआव जोङो दिनै फ्लेग हस्ट खालामदों। हमेज टु मार्टार्स जोङो बेखेवदों। दा दिनैहाय जोङो बिटिसिआव जोंहा दिनै गोबांथार जोङो माखासे जोङो आयेन कानुन मोनदों। दिनै गाव गावनो सालायनो हानाय मोन्थाय मोनदों। दिनै जोङो 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव दिनै एकर्ड जानानै जोङो दिनैहाय जोङो 6 शिड्युल एबा 8 शिड्युल जोङो माखासे मर्यादा मोनदों। दा दिनैहाय जोङो बोसोरे जोङो पालन खालामो। दा 23थि जाबाय जोंहा बिटिसिखौ पालन खालामनाया। दा बेनि गेजेराव आङो नोंथांमोननि गेजेराव आङो खावलायनो नागिरदों। दा जोंहा बिपिएफ दोलोआ जोङो दिनै बिटिसि एकर्ड डेखौ जोङो पालन खालामदों। दा दिनै जोंहा फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि इलेक्सननि सोमोन्दैबो जोङो नैबे दिनैहाय जोंनि नैबे एकर्ड डेखौ फालिनायजों लोगोसे जोङो सावरायदों। जाहाथे जोङो बोरैहाय जोंनि बङाइगाव समस्थियाव जोङो देरहासार जानो हागोन जोंनि बिजाथिया। दा बेनि सोमोन्दैबो जोङो बेवहाय जोङो माखासे गोबांथार जोङो सावरायनाय जादों। दा आङो बारा गोलावखौ आङो बुंनो साना। जोंहा दिनै बिटिसि एकर्ड डेआ जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। जोङो बे बिटिसि एकर्ड डेखौ जोङो बोसोरे बोसोरे जोङो पालन खालामबाय थागोन आरो। बेजों लोगोसे जोङो दिनैहाय जोंहानिफ्राय फ्लेग हस्ट खालामनायनि हाबाफारिया जोब्बाय। दा बेनिफ्राय जोङो बाइक रेलि लानाय जादों। दा जोङो नैबे बनरगाव जोंनि बनरगाव ब्लक जोंनि अफिसनिफ्राय जोङो दिनै देबोरगाव सिमिटारियाव जोङो थांगोन। जोंहा माखासे सिमिटारियाव दिनै प्रग्राम दङ। बेवहाय कालचारनि प्रग्राम दङ, मिटिं जागोन। दा गोबांथार जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा माखासे गोबांथार बिबुंथि होगोन। दा जोङो बनरगाव नैबे जोंनि बनरगाव बिपिएफ अफिसनिफ्राय जोङो ओरै चन्द्रपाराजों थांनानै जोङो ओरै दिमलगावजों थांनानै जोङो दिनै सिमिटारियाव जोङो थांगोन। दा जोंना माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा माखासे माखासे मिटिङाव माखासे गोबांथार गोनांथार खोथा बाथ्राफोर सावरायनानै होगोन आरो। दा बिथांखौथ' आंबो नुदों। बिथाङा बुंदों सासे जेन'बा सिगाङाव इउथनिमोन। दाथ' बिथाङा जोंनि नैबे बनरगाव समस्थियाव बिपिएफआव बेहा इउथआव जोंहा दिनै बेहा पर्टफलिय' गैया। दा बिपिएफ बनरगाव ब्लकनि इउथनि आफादगिरि होनोबा आंसो आफादगिरि। दा बिथाङा माखौ लानानै जेन'बा गावहा जेन'बा जोंनि बनरगाव समस्थिनि सिङाव थानाय इउथफोरखौदि गावदि लांगोन होनदों, बेयो माखासे गावनि बाथ्रा जानो हागौ। गावखौ हाइलाइट खालामनानै लानानैबो बुंनो हागौ बिथाङा। दाथ' गावहाथ' थांदों बिजेपि दोलोआव। दा बिथाङा माखासे गावनि पार्सनेल इन्टारेस्टआवबो गाव थांनोबो हागौ। दा बिथांखौथ' जों मा बुंनो, नङा होमबा? दा जोंनि इउथनि गथ'फ्राथ' दिनै थाङाखै बिजेपि दोलोआव। सोरबा साफा सानै थांनो हागौ, साफा सानै बे गावबा पार्सनेल इन्टारेस्टआव थांनो हागौ आरो। दा दिनै बिथांमोना जोङो बुंदों, जोङो सोंदों साफा सानै थांनायखौबो जोङो दसे सम ओरैनो फैथ'दों बेफोरबायदि आरो। दा जेन'बा बुंनो थाङोब्ला जेन'बा राजिब ब्रह्म सारआ जेन'बा बिजेपि दोलोआव दङ, नङा होमबा? दा दिनै बिथाङा जेन'बा माखासे गाव बिजेपि दोलोआव माखासे सुबुंफोरखौ सोनो नागिरो। दा बे बेलायाव सोरबाया बा गाव पार्सनेल इन्टारेस्ट जानानै सोरबाया साफा सानैया थांनो हागौ। दा खिन्थु जोंनि बनरगाव समस्थियाव जों इउथआ जोङो थारमाने लेहेम नङा आरो। गासैबो जोंनि बे बनरगाव समस्थियाव 13था प्राइमारि दङ। दा बे 13था प्राइमारिनि गासिबो इउथफ्रानो आंजोंनो दंजोबो। बुंनाङा आरो दा नों साननानै नाय, दानो फैजोबदों गासिबो बनरगाव ब्लकनि सिङाव जेसेबांखिनि 13था प्राइमारिनि इउथनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, मेम्बार बिथांमोना फैजोबदों। दा जोंजोंनो बिपिएफ दोलोखौनो मोजां मोनो, बिपिएफ दोलोआवनो खामानि मावगोन। दा दिनै बिथाङा माखासे गावखौ हाइलाइट लानानै एबा एनकारेज खालामनानै जेन'बा गावखौ जेन'बा दिनै बनरगाव ब्लकनि इउथफ्रा गावजों थांजोबो होनदों। बे खिन्थु बे नङा आरो। आंथ' दिनै खावलायहरगोन दिनै बिटिसि एकर्ड डेनि सोमोन्दै रायजो राजानो आङो गिबियावनो आङो साबायखर बावहरगोन। अननाय आरो सिबिनायखौ आङो बावहरग्रोनाय जाहैबाय। जाहाथे जोंनि बिटिसि ओनसोलाव जिमानखिनि जेन'बा जाथि